जावग्राफोर जावदों माइरं जावग्रा बिसोरो नै आनै नायलाय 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 आनैया बुरैथारबाय आनैया ओइथिं आरो सासे आयं सासे दङ आयं सेख्ला सिबग्राया बियो फुङावनो सेख्ला सिबफैनाय बियो आयंआ नै बुरैलायबाय बुरैफैबायबा एकदम बेसां नांखो खै बोसोर 75 जानोबो हागौ बा खमायनोबो हागौ बा बारा जानोबो हागौ आरो 75 सो थांबाय बे आबैया आं नायदिंग्रा मेनेजार